आंनाथ' बेबायदि मेलाव लेखा होग्रा हुदाबो गैयामोन ओमफ्राय माबा बुंनो साननायखौबो बावफिनलाङो एखमबा बेबायदि जायो आरो दा अब्लाबो सारमोना जोंनाव सोंबायब्ला जोंनाव माबा मोनसे क्राइसिसनि थाखाय सारमोना बुंनो थिनदोंब्ला जेनेबा जोंनाव दा क्राइसिसआ जाहैबाय जोंहा आं दहाय सारजोंबो एसेबाबो रायलायनाय जाखादोंमोन सिगाङाव ओमफ्राय जोंहा नैबे फुजा होबाय थायो जोङो बोसोरे माने प्रटेक समाजानो गावबागाव धोरोमखौ लानानै माने ख्रिस्टानाबो बिसोरबो मन्दिराव फुजा होयो जोंबो बिदिनो माबा मोनसे थान थायोना बे थानाव जोंहा जेबो गैयिलाय दा जों बेखौ सारनिफ्राय एसे अनसुंथाइ मोनगोन नामा बेबायदि साननानै जोङो दा बे मिटिङाव सारखौ जों इनभाइटबो खालामदों आरो जाय जोंनो अननाय होगोन आं बेखौ दहाय सारजोंबो खाथां रायलायखाबाय जाय जोंनो अननाय होगोन बिसोर जों अननायनि फिथाइखौ जों होफिनगोन बे खोथाखौ जोङो दहायबो आं सारजों खाथां बुंखादों जाय अननाय होगोन बेनो जों अननायखौ होफिनगोन होननानै दा बेनि थाखायनो जों सारखौ रिकुवेस्ट खालामदों जों सारा माने जोङो न' गंसे जोंनि फुजा सानसालियाव आरो कल दैखर गंसे जों सारनाव एसे रिकुवेस्ट खालामनाय जादोंमोन दा सारा मा होनलाङो दा सारनिसो खोथासै दा बेनिखायनो आङो गावनि मोननांगौ जेनेबा बिख'ना लानो थिननाय नैबे डक्टर आगायमोनाबो एसे आंखौ दाख्लै बुंदोंमोन माबाफोर नांगौब्ला अनसुंथाइफोर नांगौबा सारा बिराद अनसुला सारनाव सारा गासिबो नायबोगासिनो दं जिखुनु 29 नं समस्तियाव सारनिनो गासिबो आखाइजोब बेबायदि होननायलाय आं दा दिनै सारखौ आं बे खोथाखौ बुंनाय जादों आरो जोंनो कल दैखर गंसे आरो मोनसे जोंनो फुजा थानसालियाव न' गंसे दैज्लांफ्राव जोंहा थानानै खामानि मावनो सुबिदा जायो बेनि थाखाय जोङो सारनावबो एसे अनुरद खालामनाय जादों आरो दा सारा जोंखौ अनोब्ला सारनो जों फिन अननायखौ होफिनगोन बे जोंनि खाथां जेबो खोथा गैया जाय अननाय होआ बे अननायखौ मोनफिना बे आं दहाय सारखौबो बुंखादों ओंखायनो दा अननाय होयोब्ला सारनो जों अननायखौ होफिनगोन आंनि बुंनाया बेनोसै आरो